बयनिसिमबो गुड मर्निं सेकेन्ड टाइम आं लाइभआव फैदों लोगोफोर जायफोर गोसो गुदुं नोंथांमोनाबो फैना दसे रायलायनो हागोन। आर्यन गयारी, हाय सना, हेल' सना, गुड मर्निं। आंनि लाइभआव नोंथांखौ बरायनाय थाबाय। फार्स्ट टाइम आं बारा रायलायनो रोङा, नोंथाङाबो मिथिखागोन। दसे रायलायनोसै जोंहा। मा खालामदों दा माइनाव? आर्यन गयारी बुंदों गुड मर्निं सना, गुड मर्निं नोंनिसिमबो। आङो एकदम दा माने खामानि मावखांस्रांजोबनानै दसे फैदों आरोना रायलायनो थाखाय। वेलकाम वेलकाम। खामानि मावखांबाय नामा नोंहाबो? नोंथाङाबो खामानि जोब्बाय जानांगौ दाहालागै, मानो होनबा गथ' गथाय थांखांस्रांबाथ' बिमाफोरा फोजोबथ'बाय आरोना खामानिफोरखौ मावखांस्रांबाय। औ जोबथ'बाय, जोबखासिगोन। दसे रायलायनांगौहाय टाइम पास एसे फ्रि खालामनो थाखाय, ना मा होनो? औ रावबो गैथारा, आंहाबो गोदानसो नालाय नोंल' जानानै दं। आंबो मावखांस्रांजोब्बाय एकदम अखा हाना होनानै दसेनो हुलुस थुलुस आहा जिबो फोरानदोंमोन नालाय। ओरैनो थिखोफिनजोबनांबायसो। रहित यादव, हाय हेल' गुड मर्निं। हेल' हाय रोहित यादव, गुड मॉर्निंग मॉर्निंग। थैंक यू लाइक डन करने के लिए। जय श्री श्याम, जय श्री राधे राधे। आई एम फ्रॉम आसाम। रोहित यादव ने पूछा वेयर आर यू फ्रॉम? आई एम फ्रॉम आसाम। मैं ज़्यादा हिंदी बात नहीं कर सकती, फिर भी आप लोगों से मैं कोशिश करूँगी बात करने के लिए। हेलो हाय, कैसे हो? मैं ठीक हूँ, आप कैसे हो? सुरेश मंदोली ना? हाँ, आप कैसे हो सर? General Burger Bakes, hello, greetings from North Korea. अच्छा, थैंक यू सो मच मेरी लाइफ में आने के लिए। मैं अभी सेकेंड टाइम लाइफ में आई हूँ। अच्छा, सुरेश जी ने कहा है कि मैं भी ठीक हूँ। हाँ, खाना पीना हो गया क्या आपका? हाँ, मैं बच्चे के साथ नाश्ता किया था। अभी काम खत्म करके मैंने आप लोगों से आई हूँ। मैं मेरे लाइफ में आने के लिए आप लोगों को बहुत बहुत धन्यवाद।
हाँ, कौन-कौन मेरी लाइफ में आना चाहते हो? आप लोगों भी माने मतलब आ सकती हो। हेलो आर्यन गयारी, कहाँ गया? मैंने लिखा कि किसी को अच्छा नहीं कह सकते तो किसी को गलत मत बोलो क्योंकि अच्छा नहीं होता क्या? बा मैं सभी दोस्तों को मेरी तरफ से अ, धन्य क्या है धन्यवाद करता अच्छा धन्यवाद करता हूँ कि सब अच्छे है। हाँ ठीक है सुरेशी। आर्यन हाय हेलो आर्यन गोयारी, बात करो मुझसे। अच्छा थैंक यू सो मच सुरेशी। मेरे लाइफ में आने के लिए सबको मेरी तरफ से थैंक यू सो मच। मेरा सांस भी कम है। तुम भी तो ना हो सकता है। आप लोग अच्छे हैं ना? मोजाङै दं ना सना? औ मोजाङैनो दंथ'यो। नोंबो साखाथियावनो दं बे हिसाबै आरो साबसिनबाव आरोना आंना खबरा। बात करो मुझसे, कोई बात कर सकते हो, बात करना है तो बात करो। आर्यन गयारी औ सना दा जिरायदों ना उन्दुदों ना मा खालामदोंथाय आंना बिनानावा? हेलो हेलो हेलो, बात करो मुझसे। अच्छा सुरेशी ने कहा मैं सिर्फ इंसानियत मानता हूँ क्योंकि परमात्मा इंसान में होता है। हाँ ठीक है कहा सुरेशी आपने। सुरेशी आप कहाँ से हो? आच्छा आर्यन गयारिया बुंदों जिरायना दं सना नोंजोंनो रायलायनो मोननानै गोजोननाय मोनबाय। अके थेंक इउ आंबो मोजां मोनदों लाइभआव फैनायनि थाखाय। आलासिबो फैनो होनना बुंहरदोंमोन फैयोना फैयाथाय माने मोनसे खामानि लानानै फैगासिनो दं बिसोरो हाबफैना हाबफैया। आङो हाबफैबा मोजां मोनगोन आरोना। अच्छा सुरेश ने कहा कि मेरे को आपकी रूप बहुत अच्छी लगी क्योंकि आप बहुत अच्छे हो। अच्छा थैंक यू। आर्यन गयारि औ आलासि फैगासिनो हाबफैना हाबफैयासोथाय। ओमफ्राय खिन्थु मालायफोरा गाव गावनि फेसखौ लाइभआव होआ दे आंहा ओमफ्राय आरो साइज गैयाबाबो होलाबायबाय आङो। आरो माथो ने नामा मोजाङा मोजांखा गाज्रिया गाज्रिखा आरो भगबान थानाय आरो माथो मा खालामनो हाबावनो हाला।
र' आं फैदोंना मादोंना तपिराम बसुमतारी मा मेडाम आच्छा दङ मोजां खबर माने बोथोरा अखा हादोंमोनहाय जोंनियाव ओमफ्राय नै दा एसे चेन्ज जाफिनबाय आरोना माने सान्दुं फैहां फैहां फैना फैयाथाय मोजांसो नुदों सना आच्छा आं नङा आं नङा दसे जिरायनानै रायलायनोसै आङो एसएमएस करो बात करना है तो एसएमएस करो प्लिज एकदम आं मालाय बायदि देलायनो रोङा आरोना जा ओरैनो माने अइलफोरखौनो फोनलाबायोना फेसफोराव फिक्स क्रिम गैया देलायनो रोङोब्लाथ' आरो साबसिन नुगौमोन नामाथाय ना मा होननांगौ जाखो एकदम मा होनबावगोनथाय आंनि थानाय स्टाइलफोरखौ मैं इंडिया पंजाब में रहता हूँ अच्छा सुरेशी ने कहा है कि पंजाब में रहता है ओ ठीक है उधर पंजाब कैसे कैसे चल रहा है तो नोंथां औ बेनो मोजां सना सिम्पोलानो औ माने जाय सिम्पोल थायो सिम्पोलखौनो मोजां मोनखायो जाय देलायो माने देलायनानै थानो मोजां मोनो आरो ना थ' आंखौबो बिदिनो साननानै लादो अच्छा दोस्तों मैं चलता हूँ एफ आई आर अच्छा फिर बाद में मिलते हैं आपके बाय बाय सुरेशी आप जा सकते हो कोई बात नहीं थैंक यू मेरी लाइफ में आने के लिए और बाद में भी आना टाइम मिलता तो बाय सब्जिफोर मा होनखो जाथ'बिराम बसुमतारी आदा जागोन ना फंबाय जागोन आं मोनथिला सब्जिफोर फोनो ना मा होनदोंथाय एसे मोजां लिरनानै हरलाय आङो बुजिस्लाबासै ओमफ्राय एसामिस फैदों दे आं एसामिस रोङा खिन्थु आच्छा आदा मिनिबायसो आङो मा जागोन दे खिन्था बिबोनां जागोन ना मा जागोन ना आदै जागोन ना मा जागोन नोंथाङा खिन्थाबासो आं मिथिसिगोन दाथ' मिथिला आदा नङा आगै बिबोनां सना आच्छा बिबोनां सना नोमबाजैया बिदिनो आरोना मिनिलाबाय थायो मिनिनायनि अनगा जेबो गैया एकदम बिबोनां ना दे बबेनिफ्राय बुंदों जोंहा बिबोनाङा बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय बुंदों खोन्थाहरदो क'क्राझार ना चिरां ना बाक्सा ना उदालगुरि दासोल' जादों आच्छा दासोल' जादों माने बुजियासै आं आच्छा बेयो मा जाखो आं बारा सिनाया आं खिन्थाखादोंना आङो इयो 24 नामा 24 बायदि मोनबाय आं एसे मोजाङै खिन्थाहरलाय गाहा एसामिससो लिरबाय थायो नोमबाजैया एसामिस रोङाना आच्छा बाक्सा डिस्ट्रिक्टनि रायलायनायाथ' नोंसिना एकदम ओरैबायदि सुइट सुइट जाखागोन बाक्सा डिस्ट्रिक्टनिबा आरोना रंगियानि आच्छा रङियानि साहा आहा रङियायाव सासे बिबोनां दंहाय गामिखौसो मिथिला आङो माने रङिया बे मोनसे अक्जिलियाम स्कुलनि एटाच जाहैदों आरो बिसनिया
आंनि सासे बिबोनांनिया आरोना औ 26 बुजिबाय आङो थिगैनो दं दा मा खालामदों बिबोना हेल' आंना सना बिनानावा बहा थांखो ना खामानि मावहैखो ना माखो एसेमेस हरदो दे आगै एसे रायज्लायनोसै दसे सिरि सिरि मोनदों बोरैबा माखौ रायज्लायनो माखौ मानो जादों टाउन गेजेरखैसो जागोनदां नोंसिना आलासिया आं थांफेराखैबो माने बैसागुआव थांनो लागामोन थांनो हायासै मोनथिला आरोना जिखुनु अक्जिलियाम बे इंलिश मिडियाम स्कुल एटाच जाहैदों आरोना बिसिनियाहाय आरेन गयारि जाहा होनदों दं मा खालामदोंथाय एसे सोबजि थोबजिसो हादोंना मादों दासो आलुजों जादों बाजै जिरायदों दायो आदसा आलुआबा मा आलु भाजाना आलु लाब्राना आलु जल जाखो आगै बिबोनां नों जानायाबा हेल' हेल' आं सेकेन्ड टाइम लाइभ फैदोंमोन रावबो गैया जोंहा बिबोनां आरो सासे बिनानाव रायलायाबानो गैला आरोना आंहा सिरि सिराय नेबाय था टाइम मोननायावनो होननानै दसे फैदोंमोन आङो लाब्रासो बाजै दे गोथाव लाब्रायानो गुदुं गुदुं ओंखामजों फुंनि ब्रेकफास्टआलाय आरो माथो जेबो नांलाया आरो दिनै बृस्तिबारबो निरामिस आगै बिबोनांखौ आहा माबा सोंनोसै आरो बे जुगाव एसे सोंनांगौबो जायो नालाय खानाय गोलावफोर दंबायबायो नामा आगै बिबोनां नालाय मेदाम दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आदसा आंखौ दिनै फार्स्ट टाइम नुदोंना आंबो माने लाइभ फैनाया दिनैजों सेकेन्ड टाइम जादों मैया फैदोंमोन आरोना दसे बेबायदि टाइमावहाय आदसा आरेन गयारि जोंना बिनानावनाबो लाब्रासोनो आरोना ओंख्रिया मिनिनो नाङा आं बिबाजै नालाय आंहा एसे पावार थायो सोंनो बिबोनांखौ ना मा होनो गिदों आरो दे गिदोंब्लाथ' मोजांसो गिगौ गगौ आरोना बे जुगाव दे आं नोंखौ गिख' होनना मिथिखाबाय अब्ला आं बुजिनानै लाबाय दे माने सिंगेल आरो आंना बिबोनाङा मन' जाबाय मेदामजि आदसा नोंना नामा मन' जाबाय माने आङो बुजियासै चेनेलासो मनिटाइस जाखो ना सोरबा सिख्लाजोंसो मन' जाखो आइ दै गैयाबा माने दं नामा गैयाबा लानो नाङा बे जुगाव मोजां सिख्ला मोनगोन उनावहाय आं बुंखायो आदसा औ बिबोनां मा बुजिलायलाङोहाय जाबाय जानाया ओमफ्राय खामानि दंबावो एसे मनिटाइस जानायफोरखौ मिथिखायो नोंहाबो मिथिखाबाय जानांगौ नोंसिनिथिं बाक्सायाव माबादों नामा अखा हादों नामा ना हायाखै जोंनियाव ओरै क'क्राझाराव माने एकदम बोथोरानो थिग गैया आरोना माने सान्दुंबो फैयो अखाबो हायो बिदि जागासिनो दङ आदसा वाट्स टाइम कमप्लिट जाबाय आरोना होमबालाय जासिगोन ना आंनाथ' बिराद बारदों ओइट
माने 8,000नि खाथि खाला जाहैदों आरोना लोगोफोर सरि बिबोनां माने 8,000नि खाथि खाला जाहैदों माने 1 मासानो बारा जादों आरोना आंना 1 मास 1.5 मास खाथि खाला जादों आरोना माने आङो जेबो चेक खालामथाराखैमोन बिनि उनाव मिथिबाय वाट्स टाइमानो बारा जालांजोब्बाय आरो बिदि मैया 6निफ्रायनो आरो दहाय फुंनिफ्रायनो दासो गारदों माने अखाया आरोना जाखागोन एकदम दा बिदिनो आरो अखाया जेरावबो नोंबो लाइभआव फैबाय थायो नामा आगै बिबोनां नोंनि जोंसो होदों चेनेल गैया चेनेल गैया आं चेनेल दं नामा सानदों नोंनिखौसो होनदों चेनेल खुलिदो मा मा बियो आं लाइभ सापर्टारसो मेडाम बहा थांखो माखासेफ्रा बिबोनां माथो रावबो फैथारा आंनि लाइभआव सानैजोंल' रायलायबाय थानोसै जोंहा आङो बाहेरायाव एसे नायना फैनि र' माने सान्दुङा माबायदि फैखो खामानि दंहाय नोमबाजैना एकदम माने एसे सान्दुं फैबाय सान्दुं फैहांबाय नै सान्दुं फैहांबाय फैथोंसैहाय एसे अनबा हामसिगौ आंखौ आरेन गयारि थांबाय नामा आयु बोरै रायगोन आंलाय रायबाथ' आयु बियो रायो होननानैसो फैनाय नङा खोमा बिबोनां औ जोरांसिगोनदां बै रुम मोनसेयाव माने एकदम गिसि जिफोरखौ फांखायावसो होना होदों आरोना आङो माने एसे सान्दुङाव होबानो रानसिगोन आरो ओइ दंहाय जि लामदों बिदिनो जोंना हिनजावफोरना आरोना थाबाय थानोबो मोना खामानिया जाखाबाय थाखायो नालाय जोंना आंबो एसे सान्दुंखौ नायना फैदों दसे एसे माने गोरा खालामबावनोसै आङो दुंहोबावथारनोसै एसे आरो दा माने थिखोलाय मालाय जाबाय थागोन आरो ओंखायनो थाथ'थारथोंसै नामा मा ओंख्रि जागोन आरेन गयारि बिनानाव दिनैथ' आरो बृस्तिबारसो हिन्दी बालाफोराबो थांजोब्बायसो माबा सानैसो फैदोंमोन टाइम गैया ना माथाय मा जाखो बियो आगै मानो अखा हासि लानाय सि लामदों बे आजा अखा सिजानाय औ नंगौ खोमा माने मैया सुनाय जागोन दा बेखौ सान्दुं फैनायखाय होदों मानो होनब्ला जोंना नैबे आरेन गयारि बिनानावाबो आंनि खाथिनिखा ओंखायनो आरो नोंबो बिबाजैसो जागोन आरो ना आरेन गयारिया होनदों नै मा होनो बिबोनां खोनासं औहाय जोबनो रोङा खामानियानो होनदों जोंना खामानियानो जोबनो रोंखाया मा जाखो आतसा लाब्रा लाब्रायानो बाजा बेहाय जायो
ए गामिनिसो आरोखि गामिनि नङा आगै जों टाउनावनो खा बेबो आरोना नोमबाजै सासेयाबो गामियाव नङा टाउनावनो गोजा आरोना थांलाय फैलाय गामियाव थालाय टाउनाव थालाय नोंहा दा गामियाव ना टाउनाव बिबोनाङा आदसा होनदों जोंहा बिबोनाङा बेखौनो नोंसिना रायलायनाया एसे बेलेग जायो नालाय लिरनायावबो इदिनो फैयो आरोना बेखौनो सुफ्लेबाय था बेखौनो मावबाय था ओ खानफ्रोमबो सानफ्रोमबो होनो आरोना जोंनिया आगै ओमफ्राय नोंसिनिया खानफ्रोमबो होनो आरो बेखौ माने बेखो होनना बुङो आरो आंबो माने एसे रोंबाय बुजियो आरोना ओंखायथ' रा खाथि खाथिखौनो गामि होदों आदसा नङा माने एसे गोजान बिनिया आलासि जागासे आरोना आलासि जागासे बिनिया ना नोंनि बाजैनिया बाजै सासेनिया बि टि सि खाथियाव मिथिबाय ना बि टि सि अफिस खाथियावनो बिनिया गामि गफानि आदुवासो हां बाजै थै नङा मा आजिखालि आदुवा गैला क'क्राझाराव फैयोब्ला हाबफै बाजैना माने खाथियावनो आरोना न'आ बि टि सि खाथियावनो बेरायनो हागोन ओरैबायदि मोजां मोजां जायगा दंखायो जोंना क'क्राझारावहाय माने जोंसो टाइमखौनो दिहुननो हाया आरोना बेरायनो बे बेसिम ना मा जाखो बियो बड' अफिसियेल ना ब्लग मोनथाय बेबो मा बियो रङियानि ए बे एस एम बड' अफिसियेला ए आदसा आंबो मिथिलाय लांला अ रङियानि आदसा बाथिपारायाव आरोना बाथिपारासिम बाथिपाराखौ आंबो मिथियो आगै ओमफ्राय थांफेरनाय जायाखै आरोना आरेन गयारिया खोनासंनानै ए होनदों आरोना बिबोनांजों आंजों रायलायनायखौ बाथिपारायाव फैलायबाय आरोना जोंहा बिबोनाङाबो अब्लाथ' क'क्राझारा माबायदि बेखौ मिथिखायो मोजां ना गाज्रि खिन्थाहरलाय मानो अफ जानांगौ जाखो आदसा ओमफ्राय आंनियाबो बेसेबां पारसेन्ट दंथाय र' आंनाबो 11%ल'सो आगै नोंना 1% जारला जाबायहाय आद्रा जासिगोन माथो रायलायनो जोंनिखौ बारलांनांगौ आगै औ बिबोनां खोन्थादों आरोना नै आरेन गयारिया बिबाजैया नोंनिया जोंनिखौ बारलांनांगौ होननानै औ बि टि सि अफिस ओरै बारलांनानै खोलाहा थांनांगौ आरो लाइन गैया आयै फिसा लाइन गैया ने बे बोथोराबो खाराबब्ला दसेनो अखा दसेनो सान्दुं जारला जासिगोनहाय खानाय गोलाव दंब्लाथ' रायजासिगौमोन नोङो 1%ल' सोरजों रायलायखो होननानै आरोना दे जेबो नङा माथो खालामनो रैसुमै हटेलआव थांनाय बैसागुआव ओंखाम जाना फैदों ए माबायदि मोनजानाय टेस्टि ना टेस्टि नङा आं हले खनसेबो
फेराखै जाफेरनाय जायाखै आङो। आदसा आन्दासाव बावखुंग्रि हाजो गाखोनोसो फैदोंमोन खोमा रैसुमै हटेलाव ओंखाम जालांलायनाय। मा होनदों माबा माबा बाथिपाराया नामा आर एन बा मा आं बुजियासै। बिदिनो हटेल लाना हटेल बाजै औ नंगौ आङो बाजै हटेलाव जाबाय ओमफ्राय आइ हटेलाव जाबाय आरो टेस्टि मोननैयावबो। आइ हटेलनियाबो एकदम गोथाव गोथावथार मालाबा फैबा आइ हटेलावबो जालांनो हागोन बिराद गोथाव ओरैबायदि साफा क्लिन आरोना एकदम साफा सुफा आरो। बार होनदों बारनाङो नामा होनदों आं बुजियासै आगै। हटेला जोंनि बारलाङो आरोना आंनियाबो बे माबायावनोखा बिटिसि अफिस खाथियावनोखा आरोना बेखौ गालांजोबनानैसो हटेलफोरखौ मोनहैयो आरो। बाथिपारानि माबा मा होनो ओरै खर'आव जाजोब्बाय आरोना साहा गासिबो हटेलफोरा। सेक्रेटारियावबो मा बेयो लांदोंमोन थाङासै। आदसा बेरायनो मोजां एसे इभिनिं टाइमफ्राव बिराद मोजां आरो बेरायहैनो जोंबो थाङो फ्रायानो थांनाय जायो बेवहाय। गौराङाव फैफेरबाय आगै नोङो गौराङावहाय? आदसा दियाबारियाथ' ओरै एकदम धुब्रि साइडजोंसो जाबाय खोमा ना दियाबारिब्ला? दियाबारिब्ला धुब्रिसो जागोनदां आगै। सान्दुं फैबायदां। आदसा न'आव थाया हायद्राबादाव माबाफोर जब दं खोमा मालाय। ओहो बाथिपाराया क'क्राझारावनो थाबाय ओमफ्राय आंनि आन्दाजाव आरो जेनेबा दियाबारिया ओरै धुब्रिथिंजाय आरो जेनेबा एसे गोजानानो जायो। औ जागोन दियाबारिया बाथिपारानि ओइ बिमा आलासि फैदों आं ओंखारसै दे जागोन दे आंहाबो फैनो लागामोन आलासि कल खालामफिननांसिगोन दे जागोन दे आरो नोङो लोगो फैदोंबाबो जेनेबा दोनजायो दोननानै रायलाय। माया मा ना थुबुरि ना माथाय बारा औ धुब्रियानो जागोन। अके होनबाय नै नोंना बाजैया आलासि फैदोंनो दे दोनबा दोननो हागोन दे। दैथुन बसुमतारी हाय हेल' आगै आंनि लाइफआव नोंथांखौ बरायनाय थाबाय। सेकेन्ड टाइम लाइभ फैदों आगै दसे दैथुन बसुमतारी हाय बाजै मा रादाब
मोजां रादाब बिबोनां। बिबोनाङानो मेरला जाथारबाय आंना लाइक दान बाजै थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। अफ मेदाम जि बिबोनां अफ जासिगोन ना दे जेबो नंला दे बिबोनां सासे फैफिनबाय आंजों जागोन दे फैयोबा गाबोनफोरबो फैजागोन रायलायनोबा आरोना आङो 10टानिफ्राय होगोन। ओंखाम जाबाय नामा होनदों दैथुन बसुमतारिया जायाखै बिबोनां माने दहायो ब्रेकफास्ट जादों ओमफ्राय दा जाथ'वाखै संथ'वाखैनो। माहानि नों बाजै आं क'क्राझारनि बिबोनां। आदसा बिबोनाङा होनदों सासे बिबोनाङा खाथि दियाबारिजों बाथिपारायाव खासे जादोंमोन ना मा होनदों खासे बुजियासै आं बिदिनो बांद्राय गोजान नंला जेनेबा दा गैला खबर गैला जुलि जाखोमा ना जाखोना माखोथाय दैथुन बसुमतारी आदसा दे मोजां बाजै दैथुन बसुमतारी होनदों आदाया मा मावो बाजै आदाखौ मिथिनो लुगैदों। नोंनि नोंदाया इण्डियान आर्मि आगै डिउटियाव दङ दा। बिबोनाङा बबेनि जाखो दैथुन बिबोनाङा दे सोलाखांबाय नामा मा बेदर आदसा सोरखौ होनहरखो जोंना बिबोनाङालाय बसुमतारी बिबोनाङा ना सिनायो नामा दैथुनखौ हा दैथुनखौ सिनायो नामा नोंसोर खाथि जागोन ना बेबो बाजै दैथुन बेसे गोबाव जाखो दैथुना सार्भिस मावनाया मानो मिनिनांगौ जाखो हा थगायखो ना माखो बिबाजैखौलाय थगायनाङा दे बिबाजैसो नोंसिनि बिबाजैया बिमाजों समान बेखायनो बिबाजैखौ थगायनाङा। टफि साल्टिनाव सों बेसे गोबाव जाखो आगै बसुमतारी बिबोनां मन' जाबाय खाथि नङा बाजै लाइफआवसो सिनायनाय आदसा दे लाइफआव सिनायखायो आंबो एकदम गोसोआव लाथारनोसै नोंसोर बिबोनां सानैखौ आरोना मावा बाजै टफि साल्टिया थगायदों बाजै आंखौ थगायनो नाङाना दैथुन बसुमतारी मोजां बाजै दे मोजां थगायनो नाङा मा फरायगासिनो दङ जानांगौ जेनेबा सार्भिस मावथ'वाखैब्ला एखे एजनि जागोन ना नोंसोरो बसुमतारी बिबोनां दैथुनजों थगायाखै बाजै ओमफ्राय आंखौ मानो कनफिउस खालामो नोंसोरो खोन्थादो मोजां खबर सबर मारै दं बाजै गेजेरावनो मोजां आरो नोंसोरजों रायज्लायनो मोननानै साबसिन मोनबावबाय आरोना सेकेन्ड टाइम आं लाइभआव फैदों बिबोनां सानै लोगो मोनदों आंहा ओमफ्राय माबे देरसिन जागोन बे बाजै नोंनिफ्राय नामा दे बैसोफ्राथ' बयनाबो समान जाखाया सोरबा गिदिर सोरबा उन्दैसिन जाखायो नोंहासो थगायजादों बेजों आइदै मानोथो ओमफ्राय गाव खामानि मावनायखौ मानो खिन्थाया फौजि साख्रि मावलायनानै आंखौ मानो आंबोथ' सासे फौजिनि वाइफ ना नोमबाजैया मानो थगायनांगौ जाखो मिलायदोंसो एप्रिल फुलबासो थगायजायो मानो आंखौ दानो गोथां गोब्राम थगायलाबायखो नोंसोरलाय बोरो दैथुन बसुमतारिया बहा दं सुटियाव दंना डिउटियाव दङ
आरो बहा दं डिउटिया दा एसे खिन्थाहरदो आंना बैसोआ 35 years ए दे होनबाथ' आन्दासाव फेमिलि जाबाय खोमा नोंहा 35 years बा मैया आद्रा गय गायफिननाया अखाजों अखा गायबाय मेदाम जे आच्छा गय गायदोंना आंहाबो गायखांबाय माने गायनांगौ आद्रा दंमोन गायखांबाय आरो मानो मिनिखो माखौ आच्छा अ आं सानबाय 35 years बा नोंथाङा फेमिलि जाबाय जानांगौ ना नंथ'आ आइ गैया बायदि मा बियो बायदि जिया बालन्दासो बे आच्छा जिया बालन्दासो बे जिया बालन्दा नंथ'आमोन एक्सुवेलि दाबो हाबा जानायनि सम दंबावो माने हौवाफ्रा एज बाराबाबो जेबो नङा हिनजावफ्रासो बेबायदि 35 yearsआव एसे बुरै दबलायनाय नुनो नागिरो हिनजावफोरखौ हौवाफोरखौ सिनाया खिन्थु माने आरो नोंथाङा माने बिबोनाङा फौजिलायबावसो ओरैबायदि माने फिजिकेल मेनटेन खालामखाथारो नालाय इसोरो माने थिगैनो थायो आरो गय आच्छा गय माहाजोन आरो ना बियो बसुमतारिया दे जानांगौसो 2 बिगासो आच्छा 2 बिगायानो फिथाइ फैयोब्ला बेसे इनकाम मोजां दे गायनानै ला देनां जानांगौ बोरायबा ना मा होनो दैथुन बसुमतारी खम जारला बाजैने जेबो जारला नङा माने नै दाथ' एप्रिला थांबाय बैसाग मासा थांबाय बैसाग जेठ मासावबो हाबा दं हाबा जेठ आसारावबो हाबा दं लानो हायो हागोन हाबा जायाखैबा खिन्थु आङो दहाय फेमिलि जाबाय खोमा होननायाव मिनिबाय नोङो आन्दासाव हाबा जायाखै आरोना नों जारला नङा जेबो जारला नङा हिनजावफ्रासो जारला जायो आरो बेबायदि एसाव औ गोबोर हासार होदो गोबोर हासार होनो थिनदों नै बसुमतारी जोंना दैथुन बिबोनाङा माने मोजां हा आरो हासार गोनां हाबा बिराद सोमखोर सोमखोर जाखायो आरोना गयफोरा आरो खरान जायगा नङाबा आरोना गोरान जायगा नङाबा 13सो जाबाय बेना मा बियो गथि आच्छा गथ' गथाय सोर फाग्ला बे जुगाव 13सो जाबाय बायनांगौ जाखो सानै सासेल'सो खांसै बे जुगाव गिरु बारुलाय जाबाय खोमा बाजै माथो बिसास दं आजिखालिलाय ने बाजै माखौ होनखो बिबोनां बिबोनाङा माखौ होनखोथाय जुलि मा बियो जेसो आं बुजियासै जे बुजियासै आं बेबो हां बायदि बेबो आं बायदि आच्छा जुलि जायाखै आरोना लादोहाय मा साख्रि मावलायनानै मानो दासिमबो लायाल'सिनो थानांगौ जाखो हाबाब लस जागोन नोङो बिबोनां दासिमबो लायैया सिख्ला गिगोरासो बाजैदो थैसो गिया मा सिख्लाफोरखौ गिबाय नामा साख्रियाला मानसियानो मा नांगौ नामा नांगौबा मोजां हरगोन आङो बांद्राय लाबाव मानसि बुरजाबाथाय आंहा जा बाखायो आच्छा बांद्राय लाइफआव मानसि बुरजाबा बायो जा थानो बिदिनो जब दे जागोन दे जा जब रायलायबाय थागोन दे सोरजों रायलायथ्र'नोबो जायोना रायलायग्रायाबो खाफालाव लिरनाया बेनि आखाइ थालायाव फैबाय आखाइ थारखायाव फैबाय आरोखि ना बेनिया दैथुनना मोना लाइभ होगोन आं बाजै खयथायाव देलाय खिन्थालाय माने आंनिया जेनेबा बे 7 o'clockनिफ्राय
मोनानि स्टाडि जायो दे आंनिया ओमफ्राय बिनि सिगां फैलाय ना नोंहा टाइम टेबोल दंखायो फिक्स आदसा 5 PM दे जागोन दे आं फैगोन दे नोंनियाबो मनिटाइजेसन जाबाय खोमा ना दैथुन जागोन दे आं फैगोन साल्थे MB सोना हरबासो थागोन लां दे हरलाय ओइ दैथुन बसुमतारी बिबोनां जोंहा साल्थेनो MB सोना हरनांगौनो होमबासो थागोन आदसा बाजै नोंना बाबु नानिया साबैसे जाखो औ बाबु सासे नानि सासे फिसालाया दा क्लास 6आव फरायो ओमफ्राय फिसाजो माइनावा आंना क्लास 1आव फरायो सानैखौबो माने एकदम स्टाडि डिउटि होनांगौ नालाय ओंखायनो बुंहरखाबाय आरोना फार्स्टबा जागोन दे ओइ दैथुना होनहरबाय नै सिन्था खालामनांला जोंहा बसुमतारी बिबोनां जागोन साल्थे दान होनखाबाय आयै बेस्रा 1%ल'सै मा खालामबावनो है जोबथारसिगोन लाइन फैयाखै नामा दाबो सुइट्स फेमिलि बाजै अके थेंक इउ दा बिसोर सानैखौनो गाइड खालामनांगौ 11-12 इयार्सनिसोल' होनबा ना औ गेदेरा बिदिनो फिसाजोआ 7 इयार्स जाबाय जोङो बिमा फिसाल' आरोना नोंदायाथ' डिउटियावसो ओंखायनो माने आङो दा गथ'फोर थांस्रांजोब्बा एसे खामानि मावस्रांना लाबाय लाइभआव फैदों आरोना बेनि उनाव आरो नै संनाय खावनाय जासिगोनलाय लान्चनि थाखाय टाउनाव ना गामियाव बाजै आं टाउनाव दङ आगै टाउनाव गामियाव सम सम थांबाय बाजैना हाउ मेनि इउआर क्वालिफिकेसन नांगौ आरो बिबाजैनिखौ गैथारा बिबाजैया लाइनानो आलासिसो जाहैबाय साल्थे आरो बाजै मा खालामबावगोन आं नोंखौ थाजानो लुगैदोंमोन आरोना ए नांगौ आरोना खनसेनो बिबाजैनि गासिखौबो मोननो लुगैजोबथारबाय होमबा बेसे फरायनाय नोंनि आन्दासाव आं बेसे फरायनाय नों खोन्थालाय अनुमान खालामलाय होनबानो येस बा येस न' बा न' होगोन आङो मिथिबाय दे अपसन हर आंनो 1 2 3 3था अपसन हर होनबानो आङो थिक खालामना होगोन नोंनो येस येस आरो बिनिफ्राय गैया एसे थांहांदोंमोन बिनि उनावबो ओमफ्राय हास्लाबासै आरोना जाबाय दे बेनो आंनि नोंनिसिम एन्सार होनांगौआ आरोना कुइसननि एन्सारा बेनो डाइरेक्टलि मेजर गैयामोन मेजर लायाखैमोन आं ओमफ्राय नोंहालाय नोंखौथ' दाबो क्लियारै खोन्थायाखै आंखौ कनफिउसाव दोनगासिनो दङ ओइ एलपिल'सो पास बाजैया हाब बिदिबो होननानै लाजासै ना मा होनो जेबो खामानियाव उदाय खाला नालाय गुड बाजै जेनेरेल होनबा ओमफ्राय
बिदिनोसै आरो आंबो माने बयजोंबो जेनेरेलाव थानो मोजां मोनो आरो फ्रि रावजोंबो बिदि फिक्स गैयि आरोना बयजोंबो इकुवेल नोंखौ खोन्थानानै लादोना दैथुन होनबा दा मोनदे आच्छा हामा दामोन दे बाजै जकिंसो जेबो नङा नोमबाजैया मिथिगौ बबे जकिं बबे थकिं नामा जेबो नङा आं जेबो मोना मानो मोननो TTMP आंना क्वालिफिकेसना बाजै आयु आं मा बुंहरो बिसोरो मा TTMP आं बुजियासै दे बुजियासै आं मा मोजाङै खिन्था नोमबाजैया एकदम सादा सिदासो बांद्राय मा होनो लाखोमानाय गैया दोनखोमानाय गैया खोन्थानानै लादो आरो मा मोजांनो आन्दासाव नोगोदसो जागोन बिबोनाङा माबा TTMP होनलायनानैसो बुजियासै आं मा खिथाहरदो चार्जआ जोबथारसिगोन नामा माथो सिरि जाथारबाय थाना थुना मेरिक पास बाजै फुल मिनिं TT थाना थुना मेरिक पास आच्छा दे आं बेफोरखौबो बारा बुजिनोनो थाङासै ओमफ्राय होनदों अखाजों सुहाबखादों आरो बार सोरो बारबावबायसो आच्छा माने अखाया हेभि जादों जानांगौ आरो बाराबो बारदोंब्ला गुसुआथ' जाखागोन नोंगौ मिनिबाय नोमबाजैया खथ्थ' मिनियो माने हाथायानो लोमा ओरैबायदि हाथायखौनो नुबाय थागोन आरोना मेट्रिक टाइपिं मिस्टेक आइदै जारलाहाय पागल बिबोनां लोगो मोनबाय आङो उदै बिगुर साजोबगोन माथो आंलाय मोजांबो खिथाया आंखौ बिबाजैखौ एकदम जंखायबाय थानो मोजां मोनगासिनो दङना नोंसोरो दा जिखुनु फरायगासिनो ना मा बेखौ खोन्थाहरदो दे हमनानै लानोसै आं नोंसोर आंनो खिन्थाथाराबा आंनिखौबा खाथां एकदम डाइरेक्ट थिरजों गावथारनानै गावसिनिखौबा ओरै खालामलागासिनो आं सान्दुंखौ नायहैयो दे दसे हायदै भगबान हायदे फैथाराखैहाय सान्दुङानो दाबो गैथारा बिबोनां सासेया बहा थांलायखो बसुमतारी बिबोनां बहा थांखो ना गोजांनानैसो कम्बल जोमना खाख्लोबना थाखो ना माखो जाखो आंनि रायलायनायखौ बुजियो नोंसोरो बिबोनांमोना हेल' बिबोनांमोन मेंबाय नामा रायलायनो आंथ' मेङाखै इडुकेसन मेजर ग्रेजुवेट बाजै दाबोथ' फरायगासिनो ना होमबा मोजां खिन्थालाय सासेया होनो फौजि सासेया होनो ओरै अबेखौ लाबावनांगौ जाखो आंलाय मिनिबाय था दाबो नायजाबावदों माने बुजियासै आं बुजियासै बिबोनां बांद्राय गेद्दा गेद्दि रायलायनो नाङा दे आंजों बारा बुजिया होनखाबायना गोजांनो जोंनिथिं जा माथो बार स्रो होनना बुंदोंमोनलाय दहाय बिबोनाङा बार स्रो जादों होननायखाय अखाबो हादों बारबो बारदोंखाय ओमफ्राय कम्बल खाख्लोबनानै दं सान्दों आङो नोंनि रिल भिडिअ नायदों मेदामजि खाराखै आच्छा आङो पास होलाबायो माने जेखौ नुयो बेखौनो आङो फल' खालामो आंनाबो बेट्रिया नै 2% ल'सै जारलाहाय
दहाय माने खामानि मावनानैनो आङो बावबाय चार्जबो होना लानो रोङासै ओमफ्राय आरो टाइमखौ नायनानै आङो दसे लाइभ फैनोसै साननानै फैनाय जादोंमोन थ' 2%ल'सै आंहाबो आं जेबो एक्टिं रोङा जेबो बिदि मोसानोबो रोङा माने ओरैनो हगारो आरोना माने मानसिफोरनिखौ फल' खालामनानै दैथुन बसुमतारी बाजैखौ जा बिउटिफुल नुखायो नङा थैनोबो बिदि नङा आं सोलायजानायमोनब्ला आङो चेन्ज खालामनो हागौमोन महरखौ दाथ' भगबान दानाय चेन्जबो खालामनो हाया थ' बेखौनो नुबाय थासिगोन आरोना नोंहासो थगायजागासिनो बेजों मेदामजि दे थगायबाय था माबा माबि बिजानोसो गिखादों खोमा बिबाजैजों माबा माबि जानाय बिजानोसो गिदों खोमा आरोखि ना गावनि जब खोन्थाना लायाखै बेखायनो माहाय पस्ट आदाया बाजै दा जोंना माबायाव दङ बेंगलराव दङ आरो ट्रेनिं जागासिनो उन्दै उन्दै स्टुडेन्टफोरनि आरोना अग्निबिरफोरनि ट्रेनिं जागासिनो ओरैबायदि बिजि नोंदाया माने रायलायनोनो टाइमानो गैया आरोना श्रीलंकायाव थायो बाजै श्रीलंकायाव नामा माबा मालाय आंनोसो बिबोनाङा खिन्थाहरगासिनो बबेयाव डिउटि बबेयाव मा गोसोफोरा जा गुरै माहि जागोनदां ने बाजैया नोंनि बाजैखौ नोङो खाथियाव थाबा मिथिगोन आं माबायदि मानसि लाइन थांबाय नै जोंनिया माबायदि मानसि नोङो मिथिगोन आन्दाज मोनखायोना नोंसोरबो रायलायबा रायलायनायावबो आन्दाज मोनखायो माबायदि श्रीलंकायाव थायोनो माथो नों बिबोनां बाजैना एक्सआ साबैसेमोन ना गैया जारलाहाय मा कुइसन खालामो दे आङो लासै लासै उनाव खिन्थागोन जे दंना गैयामोन दैथुन औ इन्सट्राक्टर एकदम बरिं लाइफ रायख्रावबाय थानांगौ फोरोंबाय थानांगौ आरो इन्सट्राक्टरब्लाबो इन्सट्राक्टरफोरनि गेजेराव सेनियरसिनबाव आरोना नों दाया बेट्रियाव हटस्पट दे मानोथो बिदि जाखो नोंहालाय मेदामा खनसेयाव थोथस मा आं पात्ता लाया एखनबा आरोना गावस्रा बिराद खोमा आरो आन्दासाव माने जानाय लोंनायफ्रा गोसोबायदिथारना दा जेबो टेनसन गैया मा गैया बेखायनो हेभि जागोन आरो गथ'फोरालाय बिदिनो अख्रा दानो बुजायगोन दानो बावगोन औ बिदिनो एकदम मा होनो बिराद काहिनि आरोना बिदि माथा गरम जायो आरोना रागा गैयाबाबो रागा जोंनांगौ जायो उफाय गैया खिन्थु नों दाना रागा गैया दे ओमफ्राय एकदम ट्रेनिं समाव रागा जोंनांगौ जायो आरो माने रागा जोंनो रागा फोजोंनो बिदि मोजां मोना आरो दावराव दावसिखौ इसेबो मोजां मोना दैथुन बसुमतारी ससमाखौ खुलाय खनसे आयौ हाया आंना मेगना ना नोंसोरजों रायलायनो हानाय नङा बोरैबा खर'आ गिदिङो आरोना बेखायनो आङो लाबाय थानांगौ जायो बिराद जारला जायफोरा मेगन प्रब्लेम मोनथियो आरोना बिसोरो ओमफ्राय बहा थांखो बसुमतारी बिबोनाङा
आयौ 11था जालायबाय माथो बारलायबाय आंनाबो बेटारिया 1%ल'सै दे मा खालामबावनांगौ चार्ज होनांगौबा एसे डिस्टार्ब जासिगोन आयौ मानो लुगैनांगौ जाखो नांगौ जाखो फैबानो नुगोन दे जोंनाव फै मालाबा हा मा बुंहरो मा बुंहरो ओमफ्राय मिथुन बसुमतारी दा मा खालामदों बिबोनाङा जोंना बसुमतारी बिबोनाङाथ' उन्दुगासिनो दङ बिसनायाव अखा हानायखाय आं दै गांफुलायबाय दे दै लोंसै आङो दोनथ'नांसिगोन नामाथाय बिबोनांमोन आंना गाइखेर फैबाय दे आगैमोन आं औ र' गोलांना दं दैथुन बसुमतारी गोलांना दं ओमफ्राय नै आंना गाइखेर फैबायहाय गाइखेरा दिद होनफैबाय गाइखेर लायनांसिगोन आं दोनथ'नोसै दे आङो गाबोन बेबायदि टाइमाव फैगोन ओमफ्राय दे दैथुन बसुमतारी बिबोनां नोंनियावबो आङो थांगोन दे दाहाय 5थायाव फैयोब्ला आरोना अब्ला दोनथ'नोसै दे बाय बाय